समाव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि गियाननि सिङाव थानाय मासरौमारि गोथार थानसालिनि फोरबो खुंनाय हाबाफारियाव जों दंफैयो आरो दिनै बे बाथौ फोरबो खुंनायनि नैथि साननि दिनै बे सेथि हाबाफारि बायदियै जाथावसिनाय हाबाफारि आरो बे जाथावसिनाय हाबाफारियाव गोबां गेदेमा धोरोम सिबियारि बिथांमोना बे समाव दंफैयो आरो बिथांमोना सिगाङावसो दोरोङारि आसार खान्थि बायदियै बिथांमोननि जा फिल्फा बेखेवनाय बा जाथाखि होनाय हाबाफारिखौ मोनसे आब्रुथि गोनां मार्च पास्टखौ लानानै आरो जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै आर'ज बिथांमोनखौ लानानै जिहेतुके फिल्फाखौ बिथांमोना बा जाथाखि बिरहोबाय बे समाव जों जोंनि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुम आफादगिरि बिथाङा जों दंफैयो खालामनाय दिनै गिबियावनो जोंनि बाथौ खृष्टान जानानै बरायग्रोबाय बे समावहाय जोङो जों बाथौ खृष्टान जानानै बरायबाय आरो बेयाव जों मोनसे रादाब होफैदों जिहेतुके नोंथाङा ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि आरो बे मासरौमारि गामिनि जिहेतुके रुपाथि बाथौ फोरबो खुंथाय बे हाबाफारियाव नोंथाङा जिहेतुके बाहागो लाफैदों बे हिसाबै नोंथांनिफ्राय जों मोनसे खोथा बाथौ दिभ'सन जानाय मोननो लुबैदों बाथ्राया बेनो जिहेतुके 25 बोसोर खुंथाय बे समावहाय दा बाथ्राया बेनो जिहेतुके बाथौ दोरोङारि आसार खान्थि बायदियै दिनै रुपाथि फोरबो नङा होमबा दा बे हिसाबै बाथौ धोरोम आरो समाजखान्थि बेनि सायाव नोंथाङा मा रादाबफोर नागिरदों गिबियावनो जोङो जोंनि बे हाबाफारिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों जोंहा बे मासरौमारि कसारि दुमस्ति गामिया दिनै बाथौ धोरोम लानाया एबा सिरिबां बाथौ धोरोम गायसननाया 25 बोसोर जाबाय आरो बिथांमोननि गामि आफादजों लोगोसे जोंहा ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो माखासे हाबाफारि लादों मैया 28 अक्ट'निफ्रायनो 28 डिसेम्बर 2019 बे अक्ट'निफ्राय जोंहा बियाबनिबो माखासे सावरायमेल जालांदों आरो बियो 29 अक्ट'आव मैया जालांबाय आरो जोङो बेयाव बियाबा माखासे थांखिबो नाजादों जोंहा मैयानि सावरायमेला मैखोम एजेन्डाया जादोंमोन जोंहा बाथौ धोरोमनि गेजेराव बा जोंनि समाजाव दोरोङारि महरै सोलिबोबाय थानाय जोनोम आसार हाबा आसार आरो बिनिफ्राय थैनाय आसार आरो बिनिफ्राय सारद बेनि सायाव जोंहा माखासे गुवारै सावरायनाय जादों आरो बे सावरायमेलाव जोंहा बियाबनिफ्राय फ्राय 300सो धोरोमारि सुबुंफ्रा बाहागो लाफैदोंमोन जोंहा सावरायनाया एसे गेलेर ओजन गोनां जादों आरो होननानै बुंनांगोन आरो जों बेयाव माखासे थांखि लाजावदों हयथ' जोङो फाइनाल थांखि लाजावनो हायाखै दाबो खिन्थु जों मोनसे गरन्थ'आव फैनो हादों आरो जोंहा सेन्ट्रेला जिहेतु जोंहा बाथौ थान्दै आसार खान्थिनि सोमोन्दै जोङो दा नुनो मोन्दों जोङो बियाबनि सिङाव थानाय जोंहा बन्द'नि गामि दङ बे बन्द'नि गामियाव दाबो जोंहा बाथौ थान्दैनि नेमखान्थि बायदियै आसार खान्थिखौ मानिजोबनो हायाखै दं थारमाने बिथांमोना दोरोङारि महरै बाथौ खान्थिखौनो गनायनानै थानो थाखाय खावलायहरदों बेनि थाखायनो बेखौ जोङो बिथांमोननि थिननायखौ बा बाथौ थान्दैया जेरैबायदि जोङो आसार खान्थि खानानै होदों बेबायदिहै फालिनांगौ होननानै बा सोलिनांगौ होननानै जोङो गरन्थ'आव फैनो हादों आरो बाथौ धोरोम आरो बर' समाजखान्थि बिनि जौगानाय सायाव नोंथाङा ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानै बेबायदि सिबियारिनिसिम दोरोङारि आसार खान्थि बे बाथौ धोरोमारि आसार खान्थिनि गेजेरजों जोंनि बर' गामिनि समाजखान्थिनि जौगानाय बेयाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों बिदि नंगौ हयथ' नोंथांमोना नोजोर होबा नुगोन सानसे समाव जोंहा बर'नि गेजेरावनो मोनसे फोथायनाय गैया जालांबायमोन आरो बिसास गैया जालांबायमोन जे बाथौ धोरोम लाबाय थायोब्ला मानिया जोङो जोंनि समाजखौ बर' समाजखौ जौगाहोनो हानाय नङा होनना सानदोंमोन आरो बेबायदि मोनसे फोथायनाय दंमोन आरो जायनि जाहोनाव बिथांमोना बे धोरोमदो बा बर'नि जिथु गुदि धोरोम बाथौ धोरोमदो जेबो जालिया होनना साननानै बिथांमोना माखासेया गुबुन धोरोमखौ लानो हमबायमोन आरो बे जाहैदों आरो दा खिन्थु जोंहा 1992 मायथाइयाव जेब्लानोखि दुलाराय बाथौ गौथुम आफादा दाजादों बिथांमोना दाजानाय समनिफ्राय जेब्लानोखि खामानि मावनो बर'नि समाजाव
सोलायना लाबोनो थाखाय नाजाबोबाय थादों आरो बियो जाफुंसारदों होनना बुंनो हागोन दा खिन्थु जोंहा बाथौ गौथुमा दाजानायनि उनाव मोनसे फोथायथि फैबाय आरो नंगौ जोङो बर' समाजखौ बर' हारिखौ राव हारिमु बेफोरखौ जौगाहोनोबा माने फोथांनोबा माने जोंहा गुबुन धोरोमाव बारस्लायनो गोनांथि गैया जोङो बाथौ धोरोम दोङो आधुनिक समाजाव आधुनिक मानब जातिनि थाखाय जायबारनिखि बुस्थु नांगौ बेखौ गासैबो जोंहा बे नैबे गोदान बाथौ धोरोमावनो मोननो हायो आरो बिनि थाखायनो फोथायथि फैनानै दा लैहोर लैहोर मानसिफ्रा नैबे जोंनि फोसाबनाय बाथौ धोरोमखौ बजबनानै लानो थाखाय आवगायबोनायखौ जोङो नुनो मोनदों बे समाव जोबथायावहाय जोंहा बिथांखौ मोननै सोंथि सोंबावनो सानदों जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ दिनैनि हाबाफारियाव गासैबो भलन्टियार्स आरो नुथायफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों आरो जोबनायाव आं आफादगिरिसिम मोननै सोंथि सोंनो नागिरदों सोंथिया बेनो रुपाथि माथि फोरबो खुंथाय आफादखौ लानानै जिहेतु नोंथांमोना खुगालायसि जिहेतु बुंनाय खोनादों लोगोसे जिहेतु बे नोंथांमोना दोरोङारि सावरायनाय मोनसे सावरायमेल लादोंमोन बे सावरायमेलनि गेजेरजों बेबायदि गोनां साबसिननिफ्राय हामसिन बेबायदि गोबां मख'जाथाव थांखि आरो जिहेतु बिसिमबो बेखेवदों बिनि गुबै थांखि मोननैनि सायाव बुंनो खावलायदों आदसा गिबियावनो आं बिसुंबिनि सोमोन्दै बुंनो नागिरगोन जिहेतु आङो धिकाजिलि बिहार दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिब्लाबो बे गामिनि सासे सुबुं आङो आरो बे हिसाबै आङो नैबे जोंहा मासुमारि गामिनि जितु रुपाथि माइथाइ फोरबो बेयावहाय जोंनि गामि आफादजों थांखि लानानै जोंहा मासुमारिनि रुपाथि रेगा होननानै गांसे बिसुंबि दिहुनदों आरो बे बिसुंबिनि गाहाय थांखियानो जाबाय जोंहा जाहाथे जोंनि गामिनि गोदो बारलांनाय आरो दा इयुननि जोलैफोरनि थाखाय मोनसे दलिल जानानै थायो आरो